First Annual Conference of Telangana Bodo Welfare Association आरो लोगोसे बैसागु बिदाय फोरबो हायद्राबादनि मधुपुर प्रभात नगर वेलफेयर एसोसिएशन फांसन हलाव खुंफुंनो लादों बे मेलखौ तेलेंगाना बड' वेलफेयर एसोसिएशननि बर'फोरा बैसागु बिदाय फोरबो फालिनो थागथियारि बोहैथि दाननि 11 मे एबा गाबोन तेलेंगाना बड' वेलफेयर एसोसिएशननि बिथां महा तेलेंगानायाव थानाय गासै बर' रायजो राजाफोरखौ लैहोर लैहोर फैना बाहागो लाफैनो खावलायदों। बे मेलाव गाहाय आलासि महरै डक्टर पनिन्द्र गयारी सेन्ट्रेल इउनिभार्सिटी हायद्राबादनि प्रफेसर बिथाङा बाहागो लाफैगोन आरो माननि आलासि महरै मधुमिष्टा ब्रह्म देखा आरो प्रदीप मुसाहारि आरो गोबां मेलेमजिबि बिथांमोनखौ हांख्रायहरदों तेलेंगाना बड' वेलफेयर एसोसिएशननि बिथांमोनहा। खुलुमबाय। जों दिनै तेलेंगाना बर' वेलफेयर एसोसिएशननि जानानै नोंथांमोननो बेखौनो फोरमायहरनो सानदों फैगौ 11 मे 2025 खालार खालि तेलेंगाना बर' वेलफेयर एसोसिएशनखौ बेखेवनायजों लोगोसे जोंहा रंजालि बैसागु बिदाय फोरबो खुंफुंनो थाखाय आखायाव लानाय जादों। बेनिखायनो तेलेंगाना रायजोआव थानाय साफ्रोमबो बर' फिसाफोरखौ लैहोर लैहोर फैनानै जोंनि खुंफुंनो लानाय मेलखौ मेहेरगोनां खालामफैनो थाखाय बयखौबो गुरैयै खावलायहरनाय जाबाय। गोजोन्थों। मोनसे गोजोनथाव खौरां क'क्राझार सहरनि जेडि रडजों नांजाबनाय गोजोनपुरी रयेल एनफिल्ड श'रुमनि गोजौआव थानाय सेन्ट्रेल भारत सेवाक समाजजों गनायथि होजानाय आइ आफा बिएम भकेशनेल इनस्टिट्यूटआव 2025 आरो 26 मायथाइनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं। HS आरो HSLC उथ्रिसारनाय बिजाथि एबा फरायसाफोरा बे भकेशनेलाव गावारि सोलोंथाइखौ लानो हागोन। गोदान मुं थिसननाय आयदाफोरा जाबाय BSS डिप्ल'मा इन मेडिकेल रेकर्ड साइन्स, BSS डिप्ल'मा इन EEG and EMG Technology, BSS Diploma in Critical Care Management, BSS Diploma in Hospital Waste Management, BSS Diploma in Hospital Infection Control and Prevention, BSS Diploma in First Aid and Patient Care, BSS Diploma in Physical Assistant, BSS Diploma in ECG Technician, BSS Diploma in Hospital Administration, BSS Diploma in Hospital Sterilization Technician Assistant, Certificate in Dietitian, Certificate in Old Age Care, Certificate Hospital Housekeeping, Lab Assistant, Pharmacy Assistant, Certificate in Emergency Medical Service, Certificate in Pulmonary Function Test एबा PFT Technician, Certificate in Awareness of HIV/AIDS, Certificate in Anti-Malaria Training आरो लोगोसे Office Management Courses, Computer Courses आरो Communicative and Soft Skill Educationनि कर्सफोरखौ 2 बोसोरनि गेजेरावनो आबुं खालामनानै BSS एबा भारत सेवाक समाजजों गनायथि होजानाय डिप्ल'माखौ लानो हागोन। लोगोसे गासैबो डिप्ल'माखौ लानायनि उनाव सोरखारि साख्रि मोननायनि सुबिदाबो दं। जुदि नोंथांमोनहा बेफोर कर्सनि थाखाय गोदानै मुं थिसननो गोसो दङब्ला आइ आफा बिएम भकेशनेल इनस्टिट्यूटनि नैबे मबाइल नाम्बार 9395899391 एबा 8135971844 बे मबाइल नाम्बारनि गेजेरजों थोंजों सुलाद लाहरनो हागोन।